बाप का राज समझ के रखा है ना। सोशल मीडिया क्या तुम्हारा बाप का है? बाप का राज समझ के रखा है। आं बुङाखै, मालाय रायजोफोरसो बुंदों। आं बेफोरबायदि खोथाखौ मालाबाबो बुंनो गोसो जाया आरो बुंखाया आङो सयथिबोनि गोसोमबो। गेमस्रि बिनानावा बुङो नकियाखौलाय मानो नांबावगौ आंनोलाय, आइफन मोननानैलाय। बिदि होनबा जोंहा माबायदि जायो पाब्लिकफ्रा गोदाव सोरावनो? हा मा होनखो बेलाय? बिदि जायो। ओमफ्राय जेब्ला ओमफ्राय मा होनोमोनलाय जेम्स फंबाया बुङो आरे जेब्ला आंनाव आइफन दंमोन हेला बिनि गेमस्रिनि आखाइयाव नकिया बायलालासे दंमोन होननानै बुङो। ला जोंहा ओरै जानोसैलाय, हा मा बुंखो दे होननानै। ओमफ्राय जोंहा कनफिउस जानानै जानोसै। जोंखौ मानो बिदि कनफिउस खालामो होनबा? गावबा गाव पार्सनेल नांलायनायखौ जोंहा ओमफ्राय कनफिउस जाबाय थानोसै आरो फाग्ला आइफन नकिया नोंसोर सानैजों दाबो गारलायबाबो बावलायनो हाखाया। गोसोखांलायबाय थाखायो ओरै खांख्राइ लुनायाव जिबौ मोनबोदों होननाय बायदिखा सयथिबो। नंगौना नङा? पानि पानि हो गाया मारै बावनो हानो फार्स्ट लाभखौलाय ना नङा होमबा? फर्स्ट लव फर्स्ट नाइट ओके भूल नहीं सकता है ना। तो लौरो मिस में कैसे आ गया? आं दिनैसो मिथिदोंलाय, जेम्स फंबाय खोन्थानानैसो। भिडिअ नुदों नालाय आङो माबाया मा होनोमोनलाय लावदुमा हाबा जानायसो होननानै आं मोनथिथारामोन। हाबा जानाया जुदि आइफन जायोबा गासिबो हाबा जानाय हौवाफ्रा माथो खर'आनो देरफ्रुजोबखागोन। नंगौना नङा? नोंसोर सानैया बावलायनो हाखाया। नंगौना नङा? थिग खोथा बुं, खोन्थाना ला गोख्रै। बावलायनो हागोन ना हाया नोंसोरलाय? बावलायनो हायैखायनोथ' नोंसोर सानैजों एरख्रुलायबाय थायो। नंगौना नङा? ओंखायनो सानैजों जालायफिनबानो जाबायना, सानैजों अनलायफिनबानो जाबायना। नै आंना खेरायाबो लाबनोसैलायबाव, नोंसिनि थाखायनो गानखादों आङो। पानी पानी हो गया